गासैखौबो बरसा देरहासार चेनेल जाना नोंथांमोनखौ बरायनो लाबाय आसा थिदों नोंथांमोना नैबे कर'ना भाइरास समाव गासैबो न'आवनो दङ आरो गासैबो सेफआवनो दङ थ' मोननैसो बाथ्राखौ लानानै आं भिडिअखौ बानायनाय जादों गोसो गैयामोन थेवब्लाबो बाथ्राखौ बुंफिननो बा बाथ्राखौ रायलायनांगौ दंथारो साननानै नोंथांमोनजों आङो सावरायनो थाखाय ओंखारदों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय आरो माबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन थ' आथिखालनि समाव नैबे बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे इन्टेलेक्चुवेल सुबुंफोरा जाय जोङो बिथांमोनखौ इन्टेलेक्चुवेल होननानै जों फोथायो बा बिथांमोनखौ जों इन्टेलेक्चुवेल होननानै जोङो सनमान होयो दा बिथांमोना बै सनमाननि जों जाय सुबुंखौ जों इन्टेलेक्चुवेल होननानै जों बुंबाय थादों बा सानबाय थादों दा बिथांमोना दिनै मा फाव लादों बेसो बाथ्राया दिनैनि थारिखआव मोनसे सोमावसारनानै बर' रायजो राजाफोरा आन्दलन खालामनानै राजा लामा होबथेनानै सुबुं गौमा खालामनानै हांगार स्ट्राइक खालामनानै दिल्लीयाव धरना हैनानै मोनसे नैबे बिटिआर एरेन्जमेन्ट जादों रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों गोलाव बोसोर 34 बोसोर एनडिबिआ हाग्रा बंग्रा थानानै बिथांमोना दिनै गावनि न'आव गावनि बिमा बिफाजों गावनि बिदा फंबायजों बिथांमोना फैनो हाबाय बे मोनसे एकर्डनि गेजेरजों दिनै बर'फोरखौ साफ्रोमबो सुबुंखौ जाय बिथांमोना बबेबा मोनसे जायगायाव पालसार गारि लानानै जायखिजाया मोनसे गारि लानानै जुदि थाङोमोनब्ला बेग मोनसे लानानै सानै दाब्लिं गाखोयोब्ला बिथांमोनखौ डाइरेक्टनो मोनसे बुंखायोमोन बाथ्रा जे बिथांमोना एनडिबि होननानै गुबुन जाथियाव माने गुबुन जाथिनि गामियाव जुदि थाङोब्ला एनडिबि होननानै जोंखौ बुङोमोन बबेबा मोनसे जायगायाव जुदि सोरबा जुदि हमजायोब्ला डाइरेक्ट एनडिबि होननानै बुङोमोन दा बैफोर समस्याफोरा बे एकर्डनि गेजेरजों जोब्बाय दा बे बेलायाव बै जोंनि मेलेमजिबिफोरा मा बुंखो दिनैनि थारिखआव बे एकर्डआव जेबो गैया होननानै थ' बेफोरनो ना जेबो गैयिनि फिथाइया नोंथांमोना जे जेबो गैया होनना बुंदों दा बैफोर बुंनायनिफ्राय जों फोजोबबाय जोंखौ एनडिबि बुंला दिनैनि थारिखआव जोंखौ दिनै बबेबा मोनसे एसामिस गामियाव बा बबेबा मोनसे सिनाय मोनै मोनसे गामियाव जुदि बर' सुबुं थाङोब्ला बेखौ जोंखौ बुंनो हाबाय सिगां एनडिबि होननानै बुंला जोंनि सायाव जिखिनि थाब्बा लिरना दोन्दोंमोन खाफालाव बे जों गोमोरबाय नैबे एकर्डनि गेजेरजों मा गैया होनना बुंदों बेनो ना मोनफा मोनफा मोनसे सिनायथि गोलाव बोसोर एबसु आन्दलन खालामबाय बर' ससाइटि आन्दलन खालामबाय हाग्रा बंग्रा थानानै बैफोर सुबुंफोरा न'आव फैबाय बे मोनफा मोनफा फैनो हानाय बर' ससाइटिफोरा दल' थानो हानाय मोनसे अबस्थायाव जे फैबाय बेफोर मानिफ्राय जादों नैबे एकर्डनि गेजेरजों जादों अब्ला माबोरैथो नोंथांमोना बुंलायखो जे बे एकर्डआव जेबो गैया होननानै बै इन्टेलेक्चुवेलफोरा जाय बिथांमोना इन्टेलेक्चुवेल गावखौ बुंदों बा जों बिथांखौ स्वीकृति होदों बिथांमोना दिनैनि थारिखआव मा खालामनो नागिरदों जेब्ला आन्दलन जाखांबाय आन्दलन जाबाय जानायनि उनाव सलिउसन मोनसे फैबाय 27 जानुवारि 2020आव बिटिआर एकर्ड जाबाय बै एकर्ड जाखांनायनि उनाव बै मेलेमजिबि माखाया जाय बिथांमोनखौ जों मेलेमजिबि होननानै जों बुंदों बै मेलेमजिबि माखाया गोलाव सम थाबाय नै मैया दाख्लैसो बे एकर्डआव जेबो गैया होननानै बुंबाय माने गोलाव सम मानो थाखो बिथांमोना बै समावथ' बुंनो हागौ जेब्ला एकर्ड जादोंमोन एकर्ड जाखांनायनि उनाव जिखिनि एग्रिमेन्ट जादोंमोन एरेन्जमेन्ट जादों बेखौथ' फेसबुकनि गेजेरजों गासिबनिबो आखाइ एन्ड्रइड मबाइल दं बेनि गेजेरजोंथ' मोनखादों बिथाङाबो जथ' मोनखादों दा बै समाव मानो सुबुंखौ लानानै आन्दलन खालामफिनदिया दा बेखौ माने प्रटेक्ट खालामदिया थांनाय नैबे फेब्रुवारियाव मानि थाखाय बे सुबुं गौमायाव बाहागो लाहोखो बेवहायथ' नों आंल' गैया बेवहायथ' गासिबो बाहागो लादों अब्ला बेफोर मा गोलाव सम थाबाय थानानै नैबे समाव इलेक्सन जानो मोखां समाव बै बाथ्राखौ बुंबाय जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै आं दिनै थारला बुंनो सानदों जे बिटिआर एकर्डखौ लानानै मोनसेबो राजखान्थि हान्जाया बेवहाय बाथ्रा बुंनाया मोजां मानोना मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय जिखिनि एरेन्जमेन्ट जादों बर' रायजो राजा सोमावसारनायनि गेजेरजों जादों एनडिबिनि गोलाव बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों जादों बेयो आरो बे सोमावसारनायखौ रावबो बेखौ गाज्रि बा बेयो जेबो गैया होननानै बुंनो मोना बेखौ लानानै राजनिति खालामनाया मोजां नङा मानोना बियो बे एरेन्जमेन्टआ बर' ससाइटिखौ लानानै एनडिबिखौ लानानै बर'नि साफ्रोमबो सुबुंफोरखौ लानानै बे एरेन्जमेन्टखौ खालामनाय जादों थ' बेखौ लानानै दिनैनि थारिखआव मोजां गाज्रि बिजिरनो गोनां बै मेलेमजिबिफोराव मोनथाय गैया मानोना दिनैनि थारिखआव जाय समाव नोंथांमोनखौ गोनांथिमोन दा बै समाव नोंथांमोनाथ' ओंखारदिया न'आव एम्बु सिथ्र बायदि जानानै थाबाय नाथाय नैबे जाखांनायनि उनाव दिनैसिम नोंथांमोना ओरैसो जानांगौमोन ओरै जाबाय होननानै नोंथांमोना दिनैनि थारिखआवसो बुंबाय नाथाय जेब्ला आन्दलन खालामदोंमोन जेब्लानि समाव ओरै जादोंमोन अब्लाना मिडियानि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना बुङाखैमोन जे आन्दलनखौ ओरै खालामबा मोजां जागोन ओरै खालामबा ओरै जाहैगोन होननानै नोंथांमोना माब्लाबाबो सोङाखै नाथाय दिनैनि थारिखआव बिटिआर एकर्ड जाखांबाय एकर्ड जाखांनायनि उनावसो नोंथांमोना एकदम न'आव थानानै एनालाइज खालामबाय
जे उमुगा ओरै जानांगौमोन ओरै गैया माथो थोरै गैया माथो होननानै जेब्ला जादोंमोन जेब्ला आन्दलन जादोंमोन सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादोंमोन बै समाव नोंथांमोना फकासाव फैनानै बाथ्रा बुंनो हायाखै फकासाव फैनानै नोंथांमोना बाथ्रा बुङाखै फंसेबो बाथ्रा बुङाखै नोंथांमोना जे बे सोमावसारनायखौ ओरै लाङोब्ला मोजां जागोन ओरै खालाम होननानै माब्लाबाबो बुङाखै नोंथांमोना नाथाय दिनैनि तारिखाव जाखांबाय कर्टआ जाखांनायनि उनावसो बे गैया जेबो जायाखै होननानै बुंनो सानो आङो नैबे समाव नोंथांमोनखौ बुंनो सानदों जाय बिथांमोना बै बाथ्राखौ बुंबाय थादों जेबो गैया मा गैया होनना बुंबाय थादों बिथांमोनखौ आं बुंनो नागिरो नोंथांमोना सिरि थानाया मोजां जाय सरकारानो फैयाथों मानो आं बेखौ राजनितिक भाबै बाथ्राखौ बुङाखै आरो नोंथांमोनाबो साननाङा आरो बेखौ बिटिआर एकर्डखौ राजनितिक भाबै लांखानाङा आं एसे बुंखाबाय मानोना बे एरेन्जमेन्टआ जोंनि थाखाय जोंनि ससाइटिनि थाखाय जे बे एरेन्जमेन्ट जादों आरो उनाव जोङो बे एरेन्जमेन्टखौ बा बिटिआर एकर्डखौ माबायदि मावलांबा मोजां जागोन बेवहाय जाय सरकारानो फैयाथों मानो बिपिएफआनो फैयाथों मानो इउपिपिएलआनो फैयाथों मानो जायखि सरकारानो फैयाथों मानो बेखौ मावफुंनायाव बिहोमा होथारनांगोन मानोना गोलाव बोसोर 34 बोसोर एनडिएफए सोमावसारबाय एबसुआ गोलाव बोसोर सोमावसारबाय बर' हारिया गोलाव मोनसे बोसोर सोमावसारबाय सोमावसारनासो बे एकर्डआ जादों अब्ला बै एकर्डआ गाबोननो गोसो जायोब्ला गाबोननो जानाय नङा बियो समनिया गोसो जायोब्ला समनियाबो जानाय नङा बियो आं बे एकर्डआव जेबो गैया आन्दलन खालामसै होननानै खालामबा गाबोननो मोनगोन बे नङा गाबोननो मोनोब्लाथ' बेखौ नाखस खालामनानै गाबोननो सोमावसारनो हायो नाथाय इमान बोसोर सोमावसारनानै नैबे फारि टु फारि इमान बोसोर सोमावसारनानै दिनै मोनसे एकर्डआ जाबाय बिटिआर एकर्डआ जाबाय गोलाव बोसोर हासिर लानानै एनडिएफए 34 बोसोर थाबाय एबसुआ गोलाव बोसोर नैबे लास्ट खोन्दोनि सोमावसारनाय बेयाव 10 इयार्स सोमावसारबाय बेनि बांसिन सोमावसारबाय बर' रायजोफोरा दुखु खस्थ'नि गेजेरजों सोमावसारनानै नैबे एग्रिमेन्टआ जानो थांबाय बेखौ जोङो सोमावसारनायनि फिथाइ महराव बेखौ जों मोनबाय जादिया दिसुन जाखिनि लुबैदों बे जायाखै नाथाय सोमावसारनायनि जुदि जोङो माबाखौ नायोब्ला हिस्ट'रिखौ नायोब्ला गासैबो एखे बिएसिआबो 1993आव 2003आव नैबे बिटिसि जाबाय आरो नैबे 2020आव बिटिआर एकर्ड जाबाय बै मोजाङै जुदि फारिखौ नायोब्ला बै फारि हिसाबाव गासैबो बिनाया आन्दलना बड'लेण्डआनो रावबो बेवहाय सोरबा थगायदों प्रमद बर'आ थगायदों मादों होनना बुंब्लाबो जेबो लाब गैया मानोना जुदि जों हिस्ट'रिखौ नायोब्ला जारिमिनखौ नायोब्ला बे मोनसे जोङो स्टेप बाय स्टेप फैनानैसो जोङो गासै बिथिंखौबो जों मावनो हायो बा मोननो हायो थामहिनबा नैबे समाव बिटिआर एकर्डआ जादों थ' बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो सुबुंफोरा बे एकर्डखौ लानानै दाङाबाजि जानो गोनां गैया आरो मेलेमजिबि जाय सुबुंफोर दङ बे सुबुंफोरा मोनसे समाव जानांगौमोन जेब्ला सोमावसारदोंमोन गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों बै समाव बाथ्राखौ बुंनांगौमोन नाथाय लास्ट मुहुर्तआव बुंनायफोरा नोंथांमोना मेलेमजिबिनि सिनायथि जादिया थ' फाइनालि आङो लास्ट मुहुर्तआव बा लास्ट जोबथि समाव आं बेखौनो खावलायगोन जियानो जाथों नैबे दा समाव बे बिटिआर एकर्डखौ लानानै राजखान्थि खालामनो गोनां खुनु बाथ्रा गैया जेब्ला जाय बिथांमोना माने बे एरेन्जमेन्टआव जेबो गैया होननानै बुंदों बे जेबो गैया बुंनाय सुबुंफोरा जाय बिथांमोना जेबो गैया बेवहाय जेबो जानाय नङा बेजों उमुक तुमुक होनना बुंनाय मानसिफोरा सिगांग्रो नैबे बिटिसि इलेक्सनखौ बारहोग्रोनो हो बेनि अखानायनिफ्रायनो हायोब्ला नोंथांमोना राजा लामायाव ओंखारनाया मोजां आरो बेवहाय नोंथांमोननि जुदि इन्टेनसना नोंथांमोननि जुदि सान्थौआ जुदि मोजांब्ला बर' रायजोफ्राबो बेवहाय बाहागो लागोन बे मेलेमजिबि बिथांमोना मेलेमजिबिफोरानो ओंखारो बेवहाय बिथांमोनखौनो आं खावलायो बिथांमोनानो नोंथांमोनानो लिड खालाम सोमावसारनायाव बे मोनसे लास्ट जायखौ जोङो नैबे मेलेमजिबिनि मोनसे मुभमेन्ट होननानै जों बेखौ बुंनो हागोन मोना बिथांमोनानो ओंखारो जेखिनि इन्टेलेक्सुयेल बिराद न'आव थानानैनो बिराद बाथ्रा बुंग्रा बिथांमोना न'आव थानानै जेबो लाब गैया नोंथांमोना ओंखारनांसिगोन नोंथांमोना ओंखारोब्लासो बे जोङो सोमावसारनायखौ बा बड'लेण्डखौ जों मोनसिगोन नोंथांमोना ओंखारोब्लासो नोंथांमोना ओंखारथार बेखौ नोंथांमोना न'आव थानाङा न'आव थानानै जेबो एनालाइस खालामनो लाब गैया नोंथांमोना बाथ्राजों बुंनोल' हागोन खिन्थु प्रेक्टिकेलि बेसेबां ओंखारगोन होमब्लासो सिनायथि मोनगोन थ' बेनिखायनो आं खावलायगोन जाय बिथांमोनहा गावबा गाव मेलेमजिबि होननानै सानना लादों बा बिथांमोनखौ जों दरजा होदों आरो माखासे सुबुंफोरा बिथांमोनखौ मेलेमजिबि बानायदों स' बिथांमोना नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन बायखांनायनि उनावनो जि समाव जायाथों माने बिटिसि इलेक्सना बेनि उनावनो नोंथांमोना आन्दलन खालामफिननांगौ बेखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट मोनसे थाबाय ओंखारफिन नोंथांमोना आरो नोंथांमोन ओंखारोब्लासो हयथ' बड'लेण्डआ जानो हासिगौ जों बेवहाय जों सापर्ट दं आंबो थागोन स्पेसियेलि सापर्ट थागोन मानो जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांथारगौ जेरैखि जाया थ' नैबे समाव इलेक्सननि समावसो बेखौ बेले बेजे खालामनानै जेबो लाब गैया मानोना बे एकर्डआ बिटिआर एकर्डआ दिनै आन्दलन खालामना दिनैनो मोननाय नङा फिथाइ बेयो गाबोन मुभमेन्ट खालामनानै गाबोननि आन्दलनावनो बिटिआर एकर्ड जादों नङा बे एकर्ड थ'
थ' बेनिखायनो बेखौ लाबोनानै राजनितिक माब्लाबा खालामनाङा गुलुं-गुजुं खालामनाङा आं बेखिनि खावलायबाय आङो जाय बिथांमोना जुदि थारैनो गावसोरखौ मेलेमजिबि होननानै जुदि गुबुनजों बा जोंजों रायजो राजाजों जुदि सिनायथि होजादोंब्ला बिथांमोना गावबा गावनि कर्तब्यखौ खामानि माव आरो जि सरकारानो फैया माथो बिपिएफ फैथों इउपिपिएल फैथों खुनु याव बुंनो गोनां गैया बिजेपि फैथों खुनु बुंनो गोनां गैया खिन्थु बिटिआर एकर्डखौ लाना दाङाबाजि खालामनाङा आरो बिटिआर एकर्डखौ जेरैखि जाया इमप्लिमेन्टेसन खालामनायाव बै हानजाजों दा बिटिसिआव जाय सरकार फैगोन बेजों प्रेसाराइज ग्रुपआव थागोन बा जोंबो मेलेमजिबि हिसाबाव जोंबो सापर्ट खालामगोन होननानै हेल्प होनांगोन बा बिथांमोनखौ मदद होनांगोन आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों खावलायबाय आरो बै बिटिआर एकर्डआव जेबो गैया बुंनाय बाथ्रानिफ्राय नोंथांमोना काइन्डलि गोजानाव था बेखिनिखौ नोंथांमोनजों